दुलाराय बाथौआरिफोरनिसिम सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनै गरेस्वराव जानो गोनां फेब्रुवारि दानाव जि 14थि 3 बोसोरारि जथुम्मा दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ महासभानि बेनि थाखाय बान्जाय आफाद दानाय जाखांबाय आरो बे बान्जाय आफादनि मोनसे मावखुलि गरेस्वर टाउनाव दिनै जोङो बेखेवदों आरो आङो आसा लाखिदों बाव जोंहा जगाजगनि थाखाय मोनसे मावखुलि बिराद गोनांमोन। मानो होनबा आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौ लोगो हमलायनो सावरायलायनो गुबुन गुबुन हाबाफारिनि सोमोन्दै हाबाफारि साजायनाय बेबादि गोनांथार सावरायनो गोनां खामानि थाबाय थागोन आरो दालाय आफादफोर दानायनि खामानिफोर दंबावो। बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो मावखुलि नांगौमोन। दा बे मावखुलिखौ जोङो नैबाव दिनै बेखेवनाय जादों आरो आङो आसा लाखिदों जोंना जि खुंगा 14थि जि बोसोरसालिया जथुम्मा अधिबेसन बियो गरेस्वराव बिराद मोजाङै मोजां जालांगोन बे बाथ्राखौ आसा लाखिदों आरो दुलाराय बाथौ धोरोमारि रायजो राजा बयनिबो मदद आरो हेफाजाब नोंथांमोननि गेजेरजों आङो दिनै गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय बावहरग्रोबाय। आरो जों गरेस्वराव देग्लाय दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय थिग थाक खालामदों। बे लेखायै गरेस्वराव गरेस्वरनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै बान्जाय आफादखौ दानाय जाबाय। बे बान्जाय आफादावनो लोगोसे गुबुन दालाय आफादफोरखौबो दाखाबाय। दा जोंनि बान्जाय आफाद आरो दालाय आफादफ्रा खामानि मावनो मोजां जानाय हिसाबै जोंनि फैगौ बान्जाय आफादनि मावनो गोनां प्लेन पलिसिफोरखौ खालामनो थाखाय अफिसनि गोनांथि जानाय लेखायै जोंनि अफिस बा मावखुलिखौ नैबे गरेस्वर टाउननि एनडि सकआव अफिसखौ लानाय जाबाय। दिनै जोंनि मावखुलिखौ बिटिसिनि मानगोनां EM Maheshwar बसुमतारिया बेखेवनानै होबाय। जुदिअबा जोङो जोंनि बान्जाय आफादनि गाहाय आफादगिरि MLA बिथां भिक्टर दासआ बेखेवनो गोनां खोथामोन, नाथाय बिथाङा एंगारनो हायै जाहोनाव गुबुन खामानियाव मुखुब थानायनि थाखाय जोंनियाव बिथांनि एबसेन्सआव जोंनि मानगोनां EM Maheshwar बसुमतारिनि आखाइजों मावखुलिखौ बेखेवनाय जाबाय। आरो बे मावखुलियावनो जोङो दिनैनिफ्राय फुल स्विं खामानिखौ मावलांसिगोन। गुबुन गुबुन दालाय आफादनि मावथिफ्रा दिनै खायसे खायसे दालाय आफादफ्रा बिथांमोना बिसोरनि बाजेटफोरखौबो लानानै फैखाबाय। जेरैबा food sub committee, pandal sub committee, volunteer sub committee बिथांमोना गावबा गाव बान्जाय आफादाव बा बिथांमोननि दालाय आफादाव बाजेटखौ बानायबाय। बे बाजेटखौ जोंनि गाहाय बान्जाय आफादनो गथायसिगोन, दिनैहाय जों नायसिगोन, आजावसिगोन बेबायदियै। दा जोंनियाव फैगौ जि बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय गासै 10,000 डेलिगेट्सफ्रा बाहागो लागोन। बे सानब्रैनि हाबाफारियाव बे 10,000 डेलिगेट्सफोरखौ जोङो गाजा गोमजायै बरायनो थाखाय बिथांमोनखौ आलासि सोंनो थाखाय बान्जाय आफादा थाग थियारि जादों। बिभिन्न धरननि जोङो खामानि मावनो थाखाय थियारि जाबाय। जों आसा लाखिदों फैगौ जि बोसोरसालिया जथुम्मा मोजाङैनो जागोन। जोंनि बे डेलिगेट्सफ्रा आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैगोन। बेनि अनगायैबो नेपालनिफ्राय थान्दै फैगोन, बांलादेशनिफ्रायबो खायसे थान्दै नुजाफैगोन आरो बे वेस्ट बेंगलनिफ्रायबो जोंनियावहाय बाथौ सिबियारि थान्दै बिथांमोना फैगोन। बे लेखायै जोङो बिथांमोनखौ मोजाङैनो जाहाथे सामलायहरनो हायो, बे माने बोसोरसालिया जथुम्माखौ जाहाथे मोजाङैनो खुंफुंलांनो हायो बेनि थाखाय थाग थियारि जादों। आरो जोंनि रायजो राजाफ्रा गरेस्वरनि रायजो राजाफ्रा जोबोद गोसो गुदुङैनो बै समखौ नेगासिनो दं।